जों दिनै आरो प्रेस मिट खालामनानै हिङाखै सिनि रामचंद्रघाट ब्लक कमिटी खामानोते थानाय 18 तारिख जुलाई चंदन पत्रिकाओ कायसा ओ रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथा आबनो खामानोते जे कक कामानि आबो नतैनो तिनि आरो जों मीडिया रक बाय मालाय लायखा मूल कारण हिङाखै ओ जागाबो हायकेनो सैजाखा रामचंद्रघाट त्रिपुरामथा ब्लक कमिटी जे खामानि आ जागा गंडगोल नांलायखा दलबाजी लायखा गंडगोल गोष्ठीबाजी लायखा अमाहायकै पक सिथाल जाखा जों आबनो तिनि रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथानि उंगै बेलायखै आबनो निंदनीय एबा धिक्कार जानांगौ तामले हिंबा चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथानि कोनो आंतै दलबाजी बा गोष्ठीबाजी करी जों जतनो पालखाय मिलिलायनो तिनि ओ प्रेस मिट खालाय दंगो ब्लक कमिटीनि उंगै तिनि ओ जागाबो रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि त्रिपुरामथानि प्रेसिडेंट दंगो यूथ्सनि प्रेसिडेंट दंगो ते आदं रक तंबायो YTF नि सेंट्रल आदं रकबो तंबायो अब सम्पूर्ण मिथ्या ते ओ जागा अमो सिमिया सिनी बरम गनां EM सार सोहेल देबबर्मानि बिरुद्धे जे अपप्रचार चालक जाखा जे बिन बिरुद्धे कक खामिया रक सैजाका अबनोबो जों सेलांमा जानगो नासलेमा जानगो तांगै हिनबा ब लुकरक बाय काहाम सम्पर्क नारगो लुकरंनि बागै काहाम सामुं खायनायनि बागै ब खलाय दंगो जों जत चिनी ब्लकनि आदं एबा चिनी विलेज लेभेलनि आदं जरातै काहामखाय सम्पर्क नारगैनो लुकरंनि तामो जोंजाल दं आबनो बाहायके काहाम खायमानो ब आब चाइतगै दंगो बिनि जे व्यक्तित्व बिनि जे सामुं काहाम खायमानो आबनो बाहायके केबें मुं कलायो बिन व्यक्तित्व नष्ट खायनायनि बागैसे तिनि अमाहायकै पत्रिकाओ ताताल कक सैनाय याकौई चिनी सार सोहेल देबबर्मानि बिरुद्धे अपप्रचार खालाय दं जों आबनो चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि उंगै बेलायखै नासलेमानि जानगो सेलें मासिचा कक हिनै जों जानगो धिक्कार जानगो अ जागाबो अबनो सानानि मुचुंगो चिनी संबाद माध्यम हिङाखै चिनी गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ एबा पिलार हिंजागो संबाद माध्यम गुबै कगनो सराय सरायके सैकै जानाय संबाद माध्यम से तिनि अमाहायके कग्रक सै दंहाकै लुकरक बाहायकै विश्वास खालायनाय लुकरक बियांग थांनाय तिनि संबाद माध्यमनि बिसिंतै लुकरक अनेक सायमानो लुकरक अनेक सेवैमानो आं तिनि कगनो सानान मुचुंगो गुबै कगनो सराय सरायकै सैजाबनानै उंथुन आमतै ताताल कग्रक ता सैथुन चिनी रामचंद्रघाट जे ब्लक कमिटीनि त्रिपुरामथा जों कुनु गंडगोल करी जों केवल नासलाया जों खोथा लायै काहामखायनो सामुं खालायलाय दंगो तिनो जागाव आनि जत आदं रक तंबायो बिनि बागै आं सानानि मुचुंगो बुसकांगो अमाहायरक तांथुन गाय मसक कक सायनो आनि जे कक सामानि अर पारिखा हामबाय Nini bung nini sinimung. Ani sinimung ngakai ani bumung Vikas Deborma ang त्रिपुरामथा रामचंद्रघाट ब्लक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट